खुलुमबाय डिजिटेल निउसनि नायगिरि साफ्रोमखौबो बे समाव बरायग्रोबाय बे समाव डिजिटेल निउसनिफ्राय मोनसे दुखु गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों उदालगुरिनि बै समनि मुंदांखा सासे डक्टर आगोमा बर'नि सासे सम्पद बे समाव रुंसारि जानानै थांबाय उदालगुरिनिनो डक्टर रहित चन्द्र ब्रह्म बिथाङा हरखाबै मैया एपल' एक्सेल हस्पिटालाव बिथाङा जोबथा हांबोयो दा बे समाव बिथांनि न'आव जोङो दंफैयो बिथांनि जिथु जिउ गैयै सोलेर बेखौ दा बिदाय होनायनि हाबाफारि सोलिगासिनो दङ बे समाव उदालगुरिनि सासे थागिबि बिथां डक्टर धीरेन बर' बिथांनिफ्राय जोङो बिथांनि बे समाव बिदाय होनाय समाव नुजाथिनो हादों बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ जोङो मिथिनानै लागोन आदसा बर'नि सासे मुंदांखा बै समनि बिथां बर'निनो सासे सुबुं सम्पद डक्टर रहित चन्द्र ब्रह्म बिथाङा रुंसारि जानानै थांबाय बे समाव नोंथाङा बिथांनि न'खराव दंफैयो मा फोरमायगोन बे समाव जोबोद दुखुनांथाव जाथाय हरखाब जों खबर मोननानै जों दिनै डक्टर रहित चन्द्र ब्रह्म बिथांनि न'आव दङ जिउ गैयै सोलेरा दिनै बिथांनि न'आव दङ दसे उनाव बिथांखौ सत्कार खालामनाय जागोन दुखुनांथावा बेनो जे मोनसे समाव मुंदांखा सासे डक्टर जि समाव सासेबो बर'फोरनि गेजेराव ओनसोलावनो डक्टर होननाय गैयामोन जोंनि गामि राङागरानि खाथियावनो साबमारि होननाय मोनसे गामियाव बिथांनि जोनोममोन बिथाङानो बे ओनसोलाव गिबि डक्टर होनजायो दिनै बिथांनि जिथुनाखि हारिनि थाखाय सुबुं मानसिनि थाखाय जि मोनसे कन्ट्रिबिउसन जि बिहोमा होबाय बिथांनि दारै बे ओनसोलाव हाजार हाजार लाख लाख बेमारिफ्रा दिनै थांनानै थाबोदोंमोन दिनै दुखुनांथाव बिथाङा दिनै बैसोआबो 75 बोसोर जाबाय मास मोनसेसोनि सिगां बिथांनि जिथुनाखि सोलेर एसे माने गोब्राब एसे गाज्रि जाबोबाय थादोंमोन दिनै जोथोन लादोंमोन न'नि मानसिफ्रा बेखौ जों बुंनांगोन खिन्थु दिनै मानसिनि जिउ आरो बे थांनानै थैनाय थांनाया जोंनि आखायाव जिहेतु गैया दिनै बिथाङा गावनि सोलेरखौ गारनानै सोरगोआव थाहैबाय जोंनि लुबैनाया बेनो जे सोरगोआव बिथाङा आलो गोजोनै मोजांसिन जायगायाव थांनानै थानो हाथों मानसिया जेरै अनसायदोंमोन जेरै अनदोंमोन जेरै बिथाङा दिनै बिहोमा होदोंमोन बे बिहोमाखौ दिनै बिथाङा सोरगोआवबो मोन्थों बेखौ जोङो गोब्राबै आर'ज खालामदों बे समाव न'खरनिनो बिथां रहित चन्द्र ब्रह्मनि अनजालि बिसि बिथांनिफ्राय बिथांनि गोमानायाव माबोरै बे जाथाया जादों बा मालानिफ्राय बिथाङा बेमाराव गोग्लैनानै दंमोन बेनि सायाव एसे फंनैसो मिथिनो नाजागोन नमस्कार बियो बेनि कन्डिसना आजिलै 1 मास जाबाय बिथाङा गावनो डक्टरमोनथ' जिखिनि बिथोराव मा जादों बेखौ गाव आन्दाज खालाय बेयो ट्रिटमेन्टखौ गावनो लाबाय थादोंमोन आरोना बेनिफ्राय उनहालागै एसे बारानिफ्राय बारा जादों बेखायनो आं सानबाय माने आं सानदोंमोन मानसियाथ' एसे कन्डिसना गाज्रि जाबाय दाबसेयाव लाङोबा खस्थ' मोनगोन निस्सय गतिके आं लांनो इच्छा गैयामोन आरोना बेनिफ्राय हठात माने माबोरै चेन्ज जाखो आंनो मिथिया सासे मानसिया एड्रेसखौ खिन्थाबाय आं बे हस्पिटालाव लांनाय जाबाय आरो खिन्थु हस्पिटालाव लांखांनानै दाना जिथु ट्रिटमेन्ट मोननांगौमोन बे ट्रिटमेन्टखौ बिथाङा मोनाखै आरोना इमारजेन्सिनिफ्राय आइसिइउआव सोबायबो जों बेनिफ्राय उनाव मा जाखो बेसेबां बारा जाखो बेसेबां खम जाखो जों बेखौ नुला आरोना बेनिफ्राय लास्टआव बिदिनो टेस्ट खालायदों माला सफैगोन होननानै आं आन्दाज लाबाय सोंबाय थायो आरो डक्टरखौबो गावनि चेम्बाराव थांनानै आं लोगो हमहैदों आरो डक्टरा होनदों माने बहुद बेमारि दं
थ' आं जेसेबां हागौ आं सेस्था खालामगोन बे खोथाखौ बुंदों आरो खिन्थु टाइम होनो हाया आरो ओमफ्राय दा न'निफ्रायबो आङो गाव जिथु इउज खालायोमोन प्रेसारनि फुङाव थरसे मोनायाव थरसे आरो हार्टनि जायोमोन लिभारनि जायोमोन बे मेडिसिनखौ आं लांनानै देखायबायदोंमोन आरोना आंखौ माने जानो होआखै बेनो होनाङा थिग गैयासै होनाङा बिदि होननानै बेवहाय सानबेसे जाहैखोमोन बेवहाय आङो 23 तारिख 9 बाजियाव आं सोहैदों 9ता 9 जाबायमोन आरो औ 9ता 9 हस्पिटालाव माबानिफ्राय थांजेननायनिफ्राय 23 तारिखनिफ्राय मैयासिमाव खै घन्टा जाखो माने सानथाम जाबाय आरो मोजां रोखोमनि ट्रिटमेन्ट मोनाखै थारमाने टेस्ट खालायनाय रिपर्टआनो फैया इसिबां आङो ट्राबल जाबाय आं मा खालायबावगोन आं सोंबाय बायबाय बिनि ट्रिटमेन्टखौ बिथाङा मोनदोंना मोनाखै ओरै होननानै टेस्ट रिपर्टआ फैदोंना फैयाखै सोंगासिनो माने नार्सफोर ओंखारबाबो सोङो आंखौ हाबनो होबाबो आं सोङो दाना माथ' मानसियाथ' बिराद गाज्रि मोनबाय এইফালে মানে খাবায় বান্ধি থৈছে তাৰপিছত এইটো খুল খাটি দিয়ক তাৰপিছত মানে बे माबाफोरखौ मा होनो सेलेन होनाय पाइपफोरखौ ओरै बोखारनानै लादों फार्स्टआव ओमफ्राय आरो सेकेन्ड बारबो बिदिनो बोखारनानै लानो नागिरबाय ओमफ्राय खानानै दोनबाय हाथाबायबाय माने एकदम सेस्था खालामबाय बे माबानो बस'नो आं खिनो ओंखारदों आं जनानै खिनो बिदि आरोना बेनिफ्राय बिसोरथ' जनानै खिनो होआ ओमफ्राय एनेमा होबा मोजां क्लियार जागोन होनदां मोजां मोनगोन एनेमा होनसै होनना बुंबाय एनेमा होबाय ब्लाड ओंखारनाय नुखाबाय आङो ब्लाड ओंखारखाबाय बियो एक्सुवेलि रं ट्रिटमेन्टखौथ' आं बुंनो थांथ'वा खिन्थु केयारलेस थारमाने बियो गावनि सिकित्साखौ बे मोनाखै बहुद लेन्डि जादों नांगौ समाव बेनो डाइट नांगौमोन ना मेडिसिन नांगौमोन बे समाव मोनाखै बियो बेनो आरो आंनि बुंनांगौआ आं बहुद आफसुस आरो दाना बहुद आफसुस आंनिनो भुल जाबाय नामा आंनावबो साननाय बाक्यआ मानो फैदिया बे समाव सोरजोंबा आं डिसकास मानो खालामनो रोङाखै सोरबा सासेनि डिसिसनाव आं मानो लांखो आंखौनो आं मिथिया बेबायदि आच्छा बे समाव न'खरनिफ्राय गोथौ दुखु फोरमायदों बिथाङा नांगौ बायदि रोखोमनि फाहामथाय मोनाखै होननानै न'खरनिफ्राय अभियोग सिखांदों दा बिथांनिनो डक्टर रहित चन्द्र ब्रह्मनिनो गामिनि सुबुंनिफ्राय जोङो बे समाव मिथिनो नाजागोन आच्छा खुलुमबाय हरखाबै सासे बर'नि आगोमा सुबुं सम्पद गोमानानै थांबाय बे बुब्लियाव मा बुंनाय बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय बा उदालगुरि ओनसोलनिनो खोब दुखुनांथाव बे मुहुर्तआ आं सानो बे समाव बिथांनि जिउमाया पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपनि खाथियाव अराय सम आलो गोजोननि जायगा मोनहैथों बुंबाबो बुंख'नो हाला थोजासे गोसो गोरबोआव दावदाब दोनलांनाय बायदि जाबाय हरखाबै बेबायदि मोनसे जाथाय जों हरखाब खोनासंनो मोनगोन बेखौ जों सानाखैमोन आङो गोसो गोरबोनिफ्राय बेखौल'सो उनदाहा बा दुखु फोरमायबाय बर' हारिनि दिनै जिथुनाखि सुबुं सम्पदमोन नायल' जाल' सासे आगु बर'नि गेजेराव डक्टर जानानै फैनाय बिथांनि रुंसारियाव आं गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय दुखु फोरमायनाय थाबाय आङो बे समाव आं मा बुंबावनो आं जेबोखौनो बुंनो हायाखिसै माने राव गैया बायदि मोनबाय आङो चन्द्र ब्रह्मनि गोथै देहाखौ बिदाय होनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ खाथियावनो जोंहा स्वर्ग जात्रा जिथु बिथांखौ लांनो थाखाय
जे जगार खालामबाय थादों बे नुथायखौ साफ्रोमबो नायगिरिफोरनो दिन्थिनो आखायाव लादों। दा नोंगौ बिथाङा बर'नि आगु गिबि सारिनि सासे मख'जाथाव मुंदांखा डक्टरमोन, बर'नि सासे मुंदांखा सुबुं सम्पद बे समाव गोमानानै थांबाय बर' हारिनिफ्राय। बे जोंनि हारिनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय गासै सुबुं माहारिनि थाखाय मोनसे गेदेर खहा जादों होननानै जोङो बुंनो सानो। अदालगुरिनिफ्राय आं डिजिटेल निउसनि जानानै जोंब्लाव ब्रह्म बयनिसिमबो खुलुमबाय, गोजोन्थों।